তিনিও চিনি টিসিবিনি যে ফ্রেশার্স মিট যত স্টুডেন্ট দङ খাকাহাম ইয়াফাरो নরকনি गोबांमा कन्ट्रिबिउशन चिनी त्रिपुरा दफानि बागै तंथुं एवं अबनां नायो गोबांमा चिनी पूर्व बक्तारक साइकेलांखा जे चिनी टीसीबीनि बा चिनी त्रिपुरा सोलोंनाय बुथुक जे तंनाय बरंनि सामुं तामो बाहायखाय चिनी दफानि बागै सामुं क्लायते गोबांमा साइकेलांखा अरनि बिसिङाव आं किजासा कक सानाय जे जों जत सियो चिनी त्रिपुरा रक गोबांमा जों गलायजाक आबनो जों तिसानानि बागैनो जोंनि स्टूडेंट अर्गेनाइजेशन खुलुकजाक माने अ स्टूडेंट अर्गेनाइजेशननि डिउटी सामुं गोबांमा दङ तामाने हंकला जोंनि त्रिपुरा रावनो बरायख्लै बरकनि जातिनि स्लाय कुसुगु तिसानाय आबनो जोंनि वानसुक मुं मा दंनाय कारण जोंनि अरो 19 ट्राइब्स दङ 19 ट्राइब्स नि बिसिङाव जोंनि त्रिपुरा साराव चिनी त्रिपुरा सुइनाय रंगला जतनिस्लाय गलक जाखाय मैतंग अबनो जों प्राउड खाय सामानि कगिया अबनो जों डिसक्रेडिट अबनो जों बाहायखाय चिनी त्रिपुरा चुबालाय बुथु चिनी त्रिपुरा समाज न तेबो कुसुगति सानाय ताबो अबनो जों मा वानसुकनाय चिनी दफागो ताबो सोलोंनाय जे तंनाय गोबांमा स्टूडेंट तंनाय चिनी अरो IPS, IAS चिनी थानी गरै जों बाहायके चिनी समाज न चिनी जाति न जों तिसाय मानाय अबनो जों मा वानसुकनाय तिनी त्रिपुरा स्टूडेंट जे तंनाय जारा त्रिपुरा सुइजाक तंनाय जों तिनी अ सोलोंमानि बिसिंतै चिनी कालचार चिनी ट्रेडिशनल न जों कुसुगु तिसा मानो बाहायके अंकला चिनी स्टूडेंट रक ताबो गोबांमा सोलोङै दङ जों लेखा फरा खालामनायनि साथे साथे चिनी समाज न चिनी ट्रेडिशनल न जों बाराय खालाय आरो कुसुगु तिसामानाय अबनि बागै जों सामुं मातांनाय तिनी स्टूडेंट खनाब चिनी भविष्यत तिनी स्टूडेंट खनाबनि चिनी जाति माङै बासानाय कारण बुसकांनि सालो गोबांमा नरकनि सामुं ते स्टूडेंट दंनि सामुं तंखु कारण नरक परिप्लायमानि परे बाक्सा बरक पलिटिशियन उंनाय बाक्सा बरक IAS उंनाय बाक्सा बरक डॉक्टर उंनाय इंजिनियर उंनाय अबायकेनो चिनी समाजो जों प्रत्येकता कोनाय कोनाय प्रत्येकता ऑफिसर उंगै शुद्ध ऑफिसर सिबिया पॉलिटिकल लाइनआव जों थाङै चिनी बररावनो जों लामा मा फुनुंनाय काजे आं साना मुसुङो गोबांमा साइकेल आंखा नरंनो तिनिया अकंनो मुइतुमा नारनाय जे चिनी त्रिपुरा सुइजा सामनेयाव जों IAS ऑफिसर IPS ऑफिसर पॉलिटिशियन गोबांमा डॉक्टर इंजिनियर उंगै चिनी समाजो जों मा फुनुंनाय TCS ऑफिसर उंगै मा फुनुंनाय तिनिया चिनी त्रिपुरान बिसिङाव जदि IAS ऑफिसर तंहला जों तमा खालायमिया दं तिनी BDO कायसा तंहला SDM कायसा तंहला जों तमा खालायमिया दं गोबांमा चिनी ताबो गाति मै दङ अबनो जों बाहाय खालाय जों फुलफिल खालायनाय गाय चिनी त्रिपुरा राव परिमानि बिसिंतै ताबो जारा फर्स्ट इयर सेकेंड इयर थर्ड इयर तंनाय ताबो जारा सोलोङै तंनाय नरंनि थिंकिंग न चेंज मा खालायनाय चिनी समाज न चेंज खालायनायनि बागै जों गाहाम गोरों खालायै सोलोंनि नांनाय परिनि नांनाय ओंखाय जे चिनी दफाना जों आगुगै माननाय तिनियो चिनी TCB जे तंनाय नरंनो आं अबनो कयना मुसुङो जे TCB खालायमानि उद्देश्यखा डिसिप्लिन जों मानारनाय जे समाज न दैदुलनानि बागै तिनियो स्टूडेंट खनामनो चिनी दफानि कायसा नारान कायसा तामिनाय प्रेसिडेंट कायसा सेक्रेटारि उमै माननाय चिनी दफानो दैदुलनानि बागै अबायकेनो जों सामुं मा तांनाय शुद्ध जों फ्रेशर्स मिट खायका अरम जों मालायखा मालायमानि परे चिनी कुनु सामुं जदि उमै माय आंकला चिनी दफा गलगै थांनाय ताबक चिनी दफानि मेन जातिंखा चिनी स्टूडेंट र चिनी दफानो नायगलनै नांनाय चिनी दफानो सोनामै
नरक से जोंनो कुसुगो तिसानाय तिनि काजे ई जायगायाव पलिटिशियन कक सानानि कगया पलिटिशियन कक सानानि कगया फानो तिनि जायगायाव नरकनि बिसिंतै गोबां मानसिनि दायस विभिन्न पलिटिकल पार्टीनि बरक नरक थानसा खालायमानो अबनि बागै टीसीबी नांगौ अबनि बागै टीएसबी नांगौ काजे आं साना मुसुङो तिनियो पलिटिकलनि जों तिप्रा मथा खालायो बाक्सा सीपीएम खालायो बाक्सा बीजेपी खालायो बाक्सा आईपीएफटी खालायो किन्तु जों कोनो दिनो कायसा प्लेटफर्मा आसुगै माया तामनि अंकाय पलिटिकलनि बागै काजे समाज दङै चिनि दफा दङै जों कायसा तिप्रा समाजनि बरगङै जों कायसा स्टेज आसुगै मानो अबसाबो खालायमान अंकाय एकमात्र तिप्रा चुबलाय बुथु खालायमानो तिप्रा सोलोंनाय बुथु खालायमानो काजे बेलायखनो प्राउड अब फिल्मा खालायनाय जे समाजा दङै जे बरगै जों मालाय मैया जे बरगै जों कक सायमैया अ जागायाव प्लेटफर्म दङ जे जों समाजनि मै जों कक सालायमानानि बागै काजे आं साना मुसुङो जों सोलोंथाय गोबां मा दङ जिनि दफानो आगुग्रुनानि बागै जिनि दफानो जिनि समाजनो जों तिसानानि बागै जों अ ससाइटिनो ग्रा खालायै ताइबो बुसखाङो जों आगुग्रुना नांनाय एवं स्टुडेन्ट नरकनो कायसा कंनो साना मुसुङो जिनि जे तिप्रा सोलोंनाय बुथु डिसिप्लिन भाबे जों सामुंमा तांनाय ताबो जिनि ससाइटियो गोबां मा जिनि पूर्व बक्ता सायख्लांखा जिनि ससाइटियो गोबां मा ड्राग्स बाय एफेक्ट ङै जिनि समाजनो नष्ट एवं हामिया दिगे थाङै दङ एवं आं गोबां मा नुखा जे जिनि ब्रैर बिशेष कलाय आगरतला टाउन थांखाय गोबां मा हामिया मानैबे कबल जागै थाङो अबनि हयते जों गोसाल दङै जिनि सोलोङै जिनि दफानि बागै जों सेक्रिफाइस मा खालायनाय सेक्रिफाइस मीन्स ताम्बा आं थै रोनाय अबनि कक साया सेक्रिफाइस मीन्स आं दफानि बागै सामुं तांनाय आं दफानि बागै टाइम रोनाय अबनैनो सेक्रिफाइस तिनियो आं बेलायखेनो तंथका कारण नरक अमाहायकेनो जोंनो बारे बारे इनभाइट खालायमानि बागै जोंनो रोंहरमानि बागै नरक बाय मालायमानि पान्डा खालायमानि बागै नरकनि अफ्रेसास रोंमानि बागै काजे जों जत समय नुगो जिनि ट्रेडिशनल कालचार न जों दिसावै दङ अबाहायकेनो जों प्राउड फिल मा खालायनाय जों तेइबो जिनि बर रगनो नायथाथक खालायै जिनि समाजनो जों कुसुगो माति सालायनाय काजे तिनि आं सानि मुसुङो खाजानि ताखुते बुहुग्र अबनो जिनि नाहारमं बुसगांनि सालो तेइबो जिनि समाजनो दै दलनानि बागै जों ग्राक खालाय थांसा मावनाय ग्राक खालाय जों बसावै मा फायनाय एवं যত স্টুডেন্ট যখন স্ট্রংলি একটা কমিউনিটি বা একটা জাতিনি বা একটা দফানি স্টুডেন্ট যখন স্ট্রং উন্ন যখন এক উন্ন তখন অ দফা কুসুগো মাকাও কাজে আং সানি মুসুগো जों ताबो कुसुगो काई दङ ताबो आं वानसुगो फायनाय बुसकाङो तेइबो 5 बोसोरनि बिसिङो आं वानसुगो फायनाय 5 बोसोरनि बिसिङो तिप्रा जाति एवं तिप्रानि जे तिप्रा सुइनाय र 19 टा दफानि बिसिङो जतन सलाय कुसुगो tlangै पुसाय रमानाय एकमात्र जिनि स्टुडेन्ट र जिनि दफानि जातिङै बसाखांकाय काजे आं सानि मुसुङो नरकनि जे दायित्व कर्तव्य जिनि स्टुडेन्ट हिसाबै स्टुडेन्ट एक उङै जों मा बसानाय एवं भविष्यत जों नायनाय भविष्यत जों चेलेन्ज मा खालायनाय भविष्यत जों चेलेन्जिं मा दंनाय बुइनि दफा गासाय मानो बुइनि दफा आईपीएस आईएएस उङै मानो जिनि दफा ताङै उङै माया आं उङै फुनंनाय हेनि जों चेलेन्ज मा खालायनाय अबहांकाय जिनि दफा कायमा थांनाय एवं आं साना मुसुङो बुइनि दफा जदि अमाहायके खालायमानो बुइनि दफा पलिटिशियन एक्टिव उङै मानो बुइनि दफा एडुकेशन गोबां मा जागायाव थाङै मान अंकाय जिनि दफा के थाङै माया हेनि निजेनो क्वेश्चन मा खालायनाय निजेनो मा परिनाय निजेनो जों जिनि दफानो तिसानि नांनाय केबो जोंनो तिसागला निजेनो मा कानाय आबनि बागै स्टुडेन्ट जों प्राउड खालायनो जों समाय मा तांनाय प्राउड खायनो जों सामुं मा तांनाय जिनि ससाइटिनि बागै जिनि दफानि बागै काजे तै बेसि कक कलक सागला अबनो सानाय लास्ट पाइथागो नरकनि हामजाकमा नरकनि थानसा नरकनि यूनिटी नरकनि
sati dofani bagai jeung kangkai kebo chini Tripura rokno tola khiklai malak automatically bo saka kaima thangnai chini dofa kusugungnai ebong chini TCB kusugungnai jotono hambai rogoi asungno sawai jotono khulumka jotono hambai TCB ayok lokthong chini Tripura surongnai buthok ayok lokthong hambai